खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर सुबुंफोरनि थुलुंगा होनाय मोनगोन, खामानि मावनो बोलो फैगोन, गावनि सायाव फोथायनाया बांसिनगोन। वृष राशि सोरजिखानाय बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन, दुखु गोनां सान। मिथुन राशि जायफोर फालांगिनि फारसे गोसो दङ बिसोरनि थाखाय गाहाम सान, रां रुफा आरजिनो हानायनि आसा दङ, मोजां सान। कर्कट राशि नखरा गाज्रि हालोदाव गोग्लैसोनानै थानांगोन, फरायसाफोरनि थाखाय गाज्रि सान, दुखु दाहाजों साना बारलांगोन। सिंह राशि गथ' गथाय गैयैफोरनि थाखाय मोजां रादाब फैनो हागौ, नखरनि मोजां थासारिनि थाखाय इसोरनाव आरज गाबनाया गाहाम, गोसोखौ गोजोन मोनगोन। कन्या राशि गोबाव समनि मावनो लानाय खामानिया जाफुंगोन, गिदिर सुबुंफोरनि बोसोनखौ लानानै सोलियोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। तुला राशि नखराव गोजोन गैयै जागोन, बिसि फिसायनि गेजेराव नारा नाथा जानो हागौ, जेंनाजों भुगिनांगोन। वृश्चिक राशि गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, खैफोदा उन उन गिदिंफाबाय थागोन, जाब्रबथाय जानो हागौ। धनु राशि गाहाम सान, गावनि आंगोखौ लानानै सम बारहोनो हागोन, रंजा बाजा थानो हागोन। मकर राशि नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन, थांखि फारसे दावगालांनो हागोन, साना गाहामै बारलांगोन। कुम्भ राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन, बायदिसिना साननायजों असान्थि जागोन, खामानि मावनो बानाय मोनगोन। मीन राशि दावबायारिफोरा सांग्रां थानाया गाहाम, गोबां जेंनाजों भुगिनांनो हागौ, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।